हाय लोगोफोर गुड इभिनिं गोदान मोनसे आपडेट लाना फैलायबाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय दा जितु दिनैनि भिडिअफोरानो जाहैदों मा गोबां ससियेल मिडियाफोराव फेसबुक जा इउटुब जा मा जितु दिनैनि एबसुनि माने बिग्रायनायखौ थर'ना होनाय बा हानजा सुरनाय बेखौल' गोबां नुनो मोनगासिनो दं। बै बिग्रायनाय हानजा सुरनायाव बेनिफ्राय मा गोबां गिलु बालु मोनसे जाथाय जादों बेखौनो आं नोंथांमोननो आपडेट लानानै फैदों लोगोफोर। खायसेफोरा नुबाय बा खायसेफोरा नुवाखै गोबाङानो माने बिग्रायनाय बा थर'ना होनाय बा हानजा सुरनाय बेखौल' नुदों। बिनिफ्राय बै जितु बिग्रायनायाव बै हानजा सुरनायाव गोबां गेदेर गिलु बालु जाथाय जादों बेखौ खायसेफोरा नुवाखै बेखौनो आं भिडिअ लाना फैदों। आरो बबेनि बै जितु बिग्रायनायाव जानाय जाथाय गिलु बालु जाथाय जानाया मा जाथाय जादों बेखौबो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम लोगोफोर। मानसिया बेमारि हनै उदै सुदै माबा खालाय गावनि ना जायनि थाखाय सावबाय मिथिया सखिया मोजां जायनि थाखाय इसोर लोगोफोर नोंथांमोना नुबाय जितु जाथाय जानाय बे जाब्रबथाय जानाय बा गिलु बालु जाथाय बै जाथाया जाहैदों माने कालाइगावनि आरोना कालाइगावनि होननानै बुंदों। बेयाव मा सासे मानसिया मा बिटिआर सुक्तिखौ माने लानानै गोजोननाय गैयै फोरमायनानै गावखौनो सावनानै लानाय मोनसे मा फैदों फेसबुकाव भाइरेल जादों। माने दिनैसो आरोना दिनैसो जानाय बे जाथाया। नोंथांमोना अलरेडि खायसेफोरा नुबाय बा खायसेफोरा नुवाखै बे भिडिअखौ आं अब्लाबो लाना फैबाय लोगोफोर। मा जाखो मा बेरखो जेबो हमनो हाला लोगोफोर जोंनि गेजेरावहाय। जियानो जा आपडेटखौ माबायसा मोनदों नोंथांमोना कमेन्टआव लिरना हर। बेनिफ्राय गोबां माने दुखुनांथावबो जाथायाना दिनैनि समाव जितु एबसु बिग्रायखांबाय बिनिफ्राय दिनैनि समावसो बिथाङा मा बिटिआर गोरोबथाखौ मोजां मोनाखै होननानै माने गावखौनो सावनानै लानायखौ जों नुनो मोनदों ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय। नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै लोगोफोर। गोलाव भिडिअखौ गोबाव खालामबाय थालायला आरो अलरेडि नोंथांमोनाथ' एबसुनि जितु बिग्रायनाय हानजा सुरनाय बेखौथ' अलरेडि नुखाबाय गोबां ससियेल मिडियाफोराव होखाबाय बा निउस पर्टेलफोरावबो नुखाबाय। बेनिफ्राय बेखौनो आं भिडिअ लाना फैदोंमोन लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन गोदान आपडेटजों लोगोसे।